खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो मोनाबिलिनि रादाबाव बरायहरबाय लोगोसे गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आङो सानसेनि माखासे गोनां खौरांफोर नोंथांमोना अन्नानै रादाबखौ जोबजासिम खोनासंलांदो। दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों वर्ल्ड चेम्पियन उमा चेत्री बिथांनो आसाम क्रिकेट गौथुमनिफ्राय 51 लाख रांनि चेकखौ दिनै गथायबाय। सरायघाट वार मेम'रियेल सेन्टारखौ फैगौ जानुवारि दानाव बेखेवनाय जागोन होनना आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों। लासित बरफुकनजों लोगोसे दावहा नांग्रा 140 बाहादुर रौनियाफोरनि मुं लिरनाय जागोन होनना हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों। हिनजाव थासेयावबो गुबुन हिनजाव लानायनि सायाव गोदान आयेन लाबोनाय आयेना बिटिआरआव सोलिया होनना डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों। लोगोसे मख'नो गोनांदि बिहु आरो फुजानि समाव अरुणोदयनि रांखौ गोबां होनाय जागोन होनना फोरमायथिदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। गोबां हाबा लानायखौ होबथानायनि थाखाय आसाम सोरखारा दा आसाम प्रहिबिशन अफ पलिजेमी बिल 2025 खौ आसाम आयेन आफादाव 25 नबेम्बराव लाबोगोन होनना खौरां मोननाय जादों। बे बिलआ आसाम आयेन आफादाव गनायजानायनि उनाव सोरबाफोर नैथि एबा थामथि हाबा लायो अब्ला 7 बोसोर जोबथेसालियाव थानांनायनि साजा मोनगोन। बे बिलनि सिङाव हमजायोब्ला लोगो लोगोनो बेल मोननाय नङा। गोबां हाबा लानायनि बोलि जानांनाय आइजोनो राङारि अनसुंथाइ होनायनि थाखाय रां थुबिल बानायगोन। लोगोसे जनजातिफोरहा गावबा गाव नेमखान्थि थानायनि थाखाय बे बिलखौ जनजातिफोरनाव बाहायनाय नङा होनना फोरमायथिदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। लोगोसे सिखसेडोल जिल्ला बिटिसि कार्बि आलं आरो डिमा हासावआव बे बिलआ बाहायजाथ'नाय नङा होनना गिबि मन्थ्रि बिथाङा गोख्रों रावजों फोरमायथिदों। मोन 6 जौगाखां हारिनो एसटि मर्यादा होनो नागिरनायनि हेंथायै गुवाहाटी सनापुराव CCTOA नि गेदेर सुबुंगौमा हाबाफारि लादों। सनापुर स्टेडियामाव रोजा रोजा रायजोफोरा बाहागो लाफैदों। मोन 6 हारिखौ एसटि खालामनो नागिरनायनि हेंथायै जावरिखांदों। आसामनि मोन 26 एसटि हारिनि रायजो राजाफोरा सान्दुं गोसाखौबो नेवसिनानै लोब लोब बाहागो लाफैनायखौ नुनो मोननाय जादों। CCTOA बानजायनायाव सनापुरनि बे मिनि स्टेडियामाव बिशाल ट्राइबेलनि जनजातिफोरनि माने रेलि बेयाव दिनै लानाय जादों आरो बे सोमावसारनाय हाबाफारियाव गासै ट्राइबेलनि आफादफोर फरायसा आरो जातीय आफाद आरो लोगोसेनो जोंनि ट्राइबेल साहित्य सभानि दैदेनगिरि बिबानगिरि बयबो बाहागो लादों। प्राय 1 लाखनिबो बारा बेयाव आसामनि अट'नमास काउन्सिल आरो गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय ट्राइबेल माहारिनि गुबुन गुबुन सुबुंफोरा फैनानै बाहागो लाफैदों। दुलाराय ट्राइबेल माहारिया थोंजोङै जोङो मोन 6 हारिनो एसटि होनायखौ अपोज खालायो आरो 2019आव जाय बिलखौ राज्य सभायाव गेना खान्थिनि गेजेरजों RCIआव रिकमेन्डेसन लानानै नेशनेल कमिसन फर शिड्युल ट्राइबआव रिकमेन्डेसन लानानै बेयाव बिलखौ टेबोल खालामनाय जादोंमोन बेखौ उइथड्र खालामनांगौ बेनिखायनो जोङो दाबि दैखांदों। मोन 6 हारिया गासै बिथिंजों जौगानाय मोन 6 हारिनि सुबुं अनजिमाया गोबां आरो मोन 6 हारिखौ गोदानै ट्राइबेल खालायोबा थाखानाय 45 लाख 14टा जि ट्राइबेल माहारिफोर दङ बिथांमोननि राजनैतिक संबिधानिक आरो लोगोसेनो जोंनि पन्सायतनिफ्राय VCDCनिफ्राय जेराव 6 शिड्युल दङ गाव सभानिफ्राय लानानै 3rd ग्रेड 4th ग्रेडनिफ्राय लानानै MCLA आरो जेनेरेल मेम्बारनिफ्राय लानानै एसेम्बलि आरो पार्लियामेन्टनिफ्राय लानानै गासैबो जोंनि राजनैतिक अधिकारा धंस जागोन। जोंनि स्कुल कलेज इउनिभार्सिटिनि एडमिसन मेडिकेल इन्जिनियारिंनि एडमिसन रिक्रुटमेन्टनि बेलायाव आरो लोगोसेनो जेराव जेराव UPSC APSCनि ट्राइबेलफोरा दिनै मोनसे मोननै सुबिदा मोनदोंमोन गासै बिथिङाव जोङो धंस जागोन। 45 लाखनि जायगायाव 1.5 कोटि मानसिखौ जाबसिननानै होयोबा जोंनि गासै बिथिंजों जोङो गोमालांगोन आरो बेखायनो
कुनु बिनिमयाव कुनु कारणाव मोनद' हारिखौ एसटि खालामनायखौ आथिखालनि थाखानाय ट्राइबेलफोरा जोङो हास्थाया ट्राइबेला ओरैनो बिनानै मोननाय मुवा नङा बेसाद नङा ट्राइबेल जानो थाखाय कैरेक्टारिस्टिक्स नांगौ माने क्राइटेरिया नांगौ आरो बे क्राइटेरिया बे मोनद' हारिनियाव गैया फारसेथिं फैबाय थानाय 25 नभेम्बराव आसाम सरकारा जि रिकमेन्डेसन लाबोनो नागिरदों आरो थाखानाय ट्राइबेलखौ ध्वंस खालामनानै गोदान मोनद' हारिखौ ट्राइबेल थिसननायनि थाखाय भारत सरकारनो जि रिकमेन्डेसन होनो नागिरदों आसाम बिधान सभायाव बेखौ बन्द खालामनांगौ आरो बेयाव 22 जन जि एमएलएफोर दङ ट्राइबेल एमएलए बे ट्राइबेल एमएलए जेराव मन्त्रि दङ जेराव स्पिकार डिपुटि स्पिकार दङ बिथांमोना बेनि सायाव रल लानानै खामानि मावनांगौ आरो बेखायनो दिनैनि जि सुबुं गौमा बे जास्ट मोनसे ट्रेलार आरो जुदि सरकारा जबरदस्ति खालायोबा क'क्राझाराव रेलि जागोन धेमाजियाव रेलि जागोन जुनायाव बा मरिगावआव रेलि जागोन डिफुआव जागोन राभा हासङाव रेलि जागोन आपार आसामाव डिब्रुगड़आव रेलि जागोन जेरावबो ट्राइबेलनि सुबुं गौमा आरो आन्दोलन सोमावसारनाया जागोन आरो शक्तिशाली स्ट्रं गणतान्त्रिक शान्तिपूर्ण आन्दोलन जागोन जों कुनु हारिनि हिंसा खालामा जों इनाय लुबैया बिथांमोना मा अधिकार मोनो जोंहा बुंनो गोनां गैया खिन्थु थाखानाय एसटिखौ ध्वंस खालामनानै बेयाव एसटि दाजाबनायखौ जों अपोज खालामो बेखिनि बाथ्राया स्पष्ट आसामाव थानाय गासै पलिटिकेल पार्टी आसामाव थानाय गासै माने दल संगठनफ्रा बयबो मोनद' हारिखौ एसटि जानायखौ लुबैयो आरो दिनै नाय साहा सानजा आसामाव जायफोरा दिनै एसटि नागिरदों बिथांमोना गावसोरखौनो बुङो जों स्वर्गदेवनि फोलेर सोरगोनिफ्राय फैनाय हारि होननानै दा बेबायदियाव जुदि मोनद' हारिया एसटि जायोब्ला बिटिसिल' नङा डिमा हासाव कार्बि आंलं बयबो ध्वंस जागोन आरो सिगाङाव माबा मोनसे जि रिकमेन्डेसन हरदोंमोन बिटिसि काउन्सिलनिफ्राय बे रिकमेन्डेसना जाहाथे कुनु कारनाव गोदानै जाफिना आरो बेखौ उइथ्र खालामनाय मोनसे खामानि मावनांगौ होननानै जों दाबि दैखाङो आरो जों खावलायो रुलिंनिबो एमएलए दङ अपोजिसननिबो एमएलए दङ आल्टिमेटलि 25 नभेम्बराव नुगोन बिधान सभानि फ्ल'राव 126 जन एमएलए नि गेजेराव सोर मा बबे पार्टिया माबायदि रल लायो जों बेखौ गणतान्त्रिक आन्दोलन जागोन आइननि सुप्रिम कर्टआव केस खालामनांगौबा खालामगोन बेनि सिगां गणतान्त्रिक आन्दोलननि गेजेरजों आसाम सरकार भारत सरकारखौ थाखानाय एक्जिस्टिं ट्राइबेला गावनि शक्तिखौ दिन्थिगोन आरो ट्राइबेलखौ लानानै पलिटिक्स खालामनाङा आरो ट्राइबेलखौ लानानै पलिटिक्स जाय खालामगोन बेयो मोनसे समाव ट्राइबेलनियावनो आथिं हमफिननांगोन बे बाथ्राखौ आं दिनै स्पष्ट बुंनो